Hello everyone, welcome back to my Borgoary YouTube channel. दिनै नोंथांमोन गासिखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनाय जाबाय। ओमफ्राय बे भिडिअ जागोन स्पेशली सेंग्राफोरनि थाखाय जागोन आरोना। स' नायदो नोंथांमोना आंनि भिडिअफोरखौ माबायदि जायो, माबायदि मायो आंबो मिथिया माबायदि जालांगोन। आंखौ मिथिखायो आउट अफ 100 आव 50% मानसियानो मेकआप आर्टिस्ट होननानै मिथिखायो। मानोना आङो मोनब्रै मोनबा भिडिअसफोराव मेकआपबो खालामखांखाबाय। बेनिखायनो दा आङो स्पेशली सेंग्राफोरनि थाखाय मेकआप बानायनायखौ दिन्थिगोन आरोना। दा आं मेकआप खालामगोन स्पेशली फट'शुटनि थाखाय। बेनिखायनो नोंथांमोना आंनि भिडिअसखौ इन्टारेस्टेड बा नायलांदो आङो माबायदि मेकआप खालामो। अके गाइस, बिदिब्ला आंनि भिडिअसखौ नायलांबाय थादो ना मा होनो। ओमफ्राय दा आङो नै फार्स्ट अफ अल आङो मयस्चाराइजार फुनना लाग्रोनोसै। मयस्चाराइजार ओमफ्राय दा फुनसिगोन प्राइमार फुनसिगोन। मोजाङै ब्लेन्ड खालामनो आराम हेफिना लानांगो। आं बेखौ बायना नायनोसै। अके प्राइमार एप्लाइ खालामगोन। ओमफ्राय आं नै दा लाबाय क्रायलननि बेस। आङो क्रायलनखौ बिराद मोजां मोनो। स' आङो दा इउज खालामगोन क्रायलनखौ आरोना। नै क्रायलनाव बेफोरबायदि थागोन आरो बेखौ एन्जिन नाम्बार 1। दा आंनियाव दागफोर एसे दङ आरोना। नै नायोब्ला नोंसोर नुगोन आंनि मोखाङा दाग दङ। स' आं बे दागफोरखौ खोमोननानै लागोन आरोना। माबायदि खोमोनो नोंथांमोना नायलांदो आं माबायदि खोमोनगोन मागोन। दा आङो इउज खालामनोसै बेखौ एन्जिन नाम्बार 1 होनो। दा नायबाय था नोंथांमोना आं माबायदि मेकआप खालामो आरोना। ओमफ्राय दा आंनि मोखाङाव बेसेबांखिनि दाग दङमोन आङो एसेब्लाबो खोमानानै लाबाय। नोंथांमोना नुखाबाय। ओमफ्राय आं दा बाहायगोन नै क्रायलननि FS नाम्बार 28। स' आं बेखौ बाहायनोसै, नोंथांमोना नायलांब्लानो जाबाय। स' बेखौ ब्लेन्ड खालामनायनि उनाव लाबाय आं नै दा FS नाम्बार 29। बेखौ बेसनि लाबाय। दहायनिया पेनस्टिकमोन, दा बेखौ बेसनिफ्राय आं बख'नानै लाबाय आरोना। दा आङो आंनि मोखाङाव होबावबाय दहाय 28 दा 29। दा आङो माबायदि खालामलाङो नोंथांमोना नायबायानो थादो। एक्सुवेलि आं गुबुन माने नाम्बार लानो मोजां मोनो आरोना। आरो आं मोनसे लाबावगोन। थ' नोंथांमोना नायलांबायानो था आं माबायदि खालामो। सोरबा सासेनि जिबनावथ' एसेब्लाबो हेल्प होगोन ना मा होनोथाय आंथ' मोनथिया। जिखुनु जा आं बिदि साननानै आङो भिडिअसखौ बानायदों आरोना। अके गाइस, नोंथांमोना नायलांदो आङो बानायबायानो थागोन आरोना। माने माबायदि मेकआप बानायो नोंसोर जोबजासिम नायलांब्लासो आं माबायदि मेकआप बानायदों बेखौ नुगोन ना। थ' नोंसोर नायलांबायानो थादो आरो। ओमफ्राय नै आं ब्रासजों एसेबां कम्फर्टेबल मोनिखाय आङो बिउटि ब्लेन्डार इउज खालामफिनबाय आरोना। स' सरि गाइस। ओमफ्राय नै दा मेगननि एसे गाहायाव एसे गोसोम नुयोखाय आङो मा लादों FS नाम्बार 30 लादों आरोना। बेवहाय आङो ओमफ्राय गोदोनाफोराबो गोसोम नुयोना, बेनि थाखायनो मोखाङावल' होनानै उनावहाय गोदोनाफोराव होयोब्ला मोखाङावल' गुफुर नुयो आरोना। स' बेनि थाखायनो आङो नै ब्लेन्ड खालामखांबाय। ब्लेन्ड खालामखांनायनि उनाव दा आङो माबा खालामबाय। ओमफ्राय दा आंनियाव मा दङ, आङो गन्थंखौबो एसे खालामनांगोन। आंनि गन्थंआथ' बिराद गिदिर ना। स' बेखौ सेरेरे नुहोनांगोन आरोना। ओमफ्राय नै खावलायाथ' आंना अलरेडि माने फिसाखा। थेवब्लाबो बेखौ एसे फिसा खालामना होनांगौ आरोना। माने आङो नोंसोरनो दिन्थिना होनोसै। थेवब्लाबो आं बानायनो बाबायमोन, खिन्थु आं दानखाया बेखौ। थेवब्लाबो नोंसोरनो दिन्थिनो थाखाय आङो बेखौ बानायना होनोसै। अके गाइस, नोंसोर नायलांबायानो था। ओमफ्राय नै दा गासिखौबो फुनखांनायनि उनाव दा नै आङो एन्जिन नाम्बार 1 खौ लाबाय। दा एन्जिन नाम्बार 1 जों आङो मा खालामगोन, नै बे बिउटि ब्लेन्डारजोंनो आङो आंनि गन्थंखौ एसे काट खालामनानै लानो नागिरदों आरोना। नै आं बेफोरबायदि काट खालामनानैहाय लानो थाखाय ट्राइ
ट्राइ मिन्स आङो ब्रास बाहायासै आरोना आङो बे बिउटि ब्लेन्डारजोंनो आङो बाहायबाय ओमफ्राय नै हरैजों माने बिउटि ब्लेन्डारजों फुननाया हरैजों एसे नांगुलायाखै आरोना दा नोंथांमोना नायलांबाय थादो माबायदि बानायो आङो आंनि गन्थंखौ मानो होनब्ला बे गन्थंफोरखौ माने गिदिरखौब्लाबो बेसोरबायदि एनजि नाम्बार 1 2 बेफोरखौ होयोब्ला एसे ब्राउन कालारनि मेकआपफोरखौ होयोब्ला माने एसे फिसा नुयो आरोना ओमफ्राय नै आंनि खावलाया फिसाखाब्लाबो आङो फिसाखौ आरोबाव फिसासिन खालामनो थाखाय बानायदों हौवा मानसिफोरनि एबा सेंग्रा मानसिफोरनि खावलायखौ नै बेबायदि दानो नोंथांमोना सोरबा मोनथियाब्ला नायनानै लादो बेफोरबायदि दानो आरोना होमब्ला गाइस जों माबायदि बानायो जों आरोबाव नायलांबायानो थानि ना मा होनो अके फैदो बिदिब्ला नायबावनि ओमफ्राय नै दा मा खालामनांगौ दा ब्लेन्डारफोरजों माने बे जेखिनिखि गोसोम फुनदों ना माने ब्राउन कालार फुनदों बे ब्राउन फुननायखौहाय नोङो ब्लेन्डारजों बिराद मोजांहाय आरामहै नोङो ब्लेन्ड खालामनानै लानांगौ नङाबा माने बिराद गाज्रि नुयो आरोना बिराद मोजां साफाहाय आरामै ब्लेन्ड खालामना लानांगौ माने जेनेबा बे नों जि गुफुर फुनदों मोखाङाव बेफोरबायदि जि नाम्बारखौ फुनदों बेफोरबायदि नाम्बारजों मिलायहोलांनो हानाय जानांगोन आरो नङाब्ला नोंनि बे ब्राउन कालार फुननाया बेखौ माने एकदमबारे फुनदांनानै माने सिनायनाय आरो माने स' बेनिखायनो जोङो आराम ब्लेन्ड खालामनानै लाखांबाय ओमफ्राय नै दा आङो माखासे आंनि फुननो गोनांफोरखौ फुननायनि उनाव दा आङो लुज पाउडार फुननायसै डाइरेक्टनो लुज पाउडारा माने बिराद कम्पानिनि दङ नों माखौ खालामनो नों माखौ लानो लेकमिनि दङ क्रायलननि दङ फेकनि दङ स्पेसियेलि आंनि थाखाय आं मस्टलि क्रायलनखौ मोजां मोनो ओमफ्राय फेकखौ मोजां मोनो बिसोर आंनि मोननै साबसिन मोजां मोननाय आरोना स' दा आङो बेवहाय आङो क्रायलन इउज खालामदों दा आङो बेखौ मोजाङै ब्लेन्ड खालामनानै लानोसै आरोना ओमफ्राय नै दहाय आङो माबायदि कालार फुनदोंमोन जे एनजि नाम्बार फुनदोंमोन ना बेयावहाय आङो दा ब्राउन कालारनि पाउडारखौ लागायनानै लानोसै आरो जाहाथे ब्राउन कालारजों एसेब्लाबो माने दाननायफोरखौ सिनायसिनो आरोना बेनि थाखायनो आङो ब्राउन कालारखौ फुननानै लाबाय दा मा खालामनानै लागोन आंनि गन्थं बेफोरखौथ' आं खालामनानै लाबाय एसेब्लाबोथ' गोलाव नुबाय गन्थङा ओमफ्राय दा मा खालामनानै लागोन आङो नै बे आंनि आइब्रसखौ बानायना लागोन आरोना आइब्रसखौ आं एसेबां माने गोसोमखौ फुननाय नङा नोंनि चइस नों माखौ फुननो गोसो बे नोंनि चइस आरोना आङो बाहायनो हायो ओमफ्राय आङो नै बे कालारखौ फुनो आरोना बांद्राय आं माबा फुननाय नङा इट्स अके होमब्ला आं फुननायखौ नायब्लानो जाबाय बानाय लाखांबाय दा आङो दारिखौ बानायलांदों आंथ' दारियानो गैयानो थेवब्लाबो दारिखौथ' एसेब्लाबो नुहानांगोन ना स' आङो दारिखौ बानायनानै आरोना अके गाइस जों बिदिब्ला दा मा खालामनानै लागोन जोङो ब्लाशार लागोन आरोना ब्लाशारखौ आङो पिंक कालारनि एसे लागोन खिन्थु आंनि कालारा माने मबाइलाव माने एसेबां माने सिनायसै आङो बेयाव एसे पिंक होदोंमोन मानो होनबा खावलायखौ एसे गोजा नुनो थाखाय माने अभार गोजा नुनाङा आरोना अनलि एसेल' ओमफ्राय नै मेगनावबो जेनेबा जिहेतु फुनदों बायदि सिनायनाङा आरोना एसेल' जारोमल' जास्ट लाइक स्लाइटलिल' होनांगौ स' आं बिदि होनानै लादोंमोन आरोना ओमफ्राय नै दा आङो आइलिसखौ गोलाव नुहोनो थाखाय दा मास्कारा एसे लागायदों बिकज आं मास्कारा लागायबा बिराद मोजां मोनो एसे गोलाव नुयो पार्सनेलि आं मोजां मोनो आरोखि ना मालायफ्रा मोजां मोना आंखौथ' मोनथिया खिन्थु पार्सनेलि मोजां मोनो जायफोरनाखि गोलावखा दंखायोना बिसोरनिखौ बिराद मोजां मोनो आं बिनिखायनो आं एसे लागायना लाबाय आरो स' नायलांबावदो गाइस दा नै आं खानाय स्टाइलखौ बानायनो थाखाय स्टार्ट खालामबाय दा नायलांदो गाइस माबायदि खानाय स्टाइल बानायो आङो
ओमफ्राय नै आं दहाय लिपस्टिकखौ फुननो बावदोंमोन एसेब्लाबोथ' लिपस्टिक फुननांगौ ना ओमफ्राय खिन्थु बियो लिपस्टिक नङा दे आं लिप लाइनार फुनना लादों आरो दा माने लिप लाइनारखौ माने बेफोरबायदि एसे लाइन खालामनानै लायोब्ला एसेब्लाबो मोजां जायो आरोखि लिपखौ फुननो ओमफ्राय आं नै दा लिपस्टिक फुनाखै बियो जास्ट अनलि भेजलिन खिन्थु बेयो गोजा गोजा नुदों आरोना ओमफ्राय नै आङो दा मेकआप जोबखांनायनि उनाव दा आङो नै दा फेस स्प्रे लागायनानै लाबाय ओमफ्राय नै आङो मेगनानो नुवासै आङो जा गुबुनावसो सादलागासिनो है फाग्ला बेजों नङालै नै बेजोंसो अके नै दा आङो फेस स्प्रे सारना लाबाय जिहेतु मेकआपा गोराहै थायो ओमफ्राय आङो दा खानायखौ स्ट्रि बानायना लानोसै आरोना एसे लिबन थाव फुनना लानि एसेल' फुनो आरोना ओरैबादि गोथाव मोनामो ओमफ्राय दा स्प्रे सारनोसै स्प्रेखौबो सारनानै नायनो बे लेभेल 5 खिन्थु आं बेखौनो बिराद मोजां मोनो आरोना आंनि थाखाय बेस्ट बेनो मा होनो थाब थाब डिजाइन सोलायनांगौ ना बेनि थाखायनो आं बेखौ लायो आरोना गांगोना गोसोआ बिरबायदों बिनो गां ओमफ्राय नै दा फाइनाल लुक दहाय आंनि मोखां माबायदिमोन ओमफ्राय दा माबायदि नोंसोरनो कम्पेयार खालामनानै नायदो थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आङो नोंसोरनि गेजेराव बिदिनो गोदान गोदान भिडिअ बानायनानै लाबोगोन नेक्स्ट टाइमावबो आङो नायनोसै मा भिडिअ खालामनानै लाबोयो अके गाइस थेंक इउ स' माच बाय बाय सी यू again